बिसफोरा अमा बेदरालाय बोलाथारदोहाय बाजै वा खान्थासे नामा नांगौ दासो सफैदों आंना लोगोफोरा दे हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दं माथो सानदों मोजाङै दङ नै लोगोफोरजों दा महा दङ लोगोफोर बिमा फिसा बासाव नै लोगोफोर डाइरेक्ट बासाव थानायाव भिडिअ लाखाबाय आरोना लोगोफोर नै फिसाजोजों आंजों दिनै न'आव फैथारबायहाय लोगोफोर नै न'आव एसे प्रग्राम दं आरोना जों बेखायनो माजों आंजों बासजोंनो फैबाय आरोना हासबेन्डआ सोलाबाखैमोन ओमफ्राय माया उन्दुदोंमोन आरोना दायो सिखारबाय नै ओमफ्राय माखौ खाख्लुमनानै लाजोबदों आरोना आङो बार नाङोमोन नालाय ओमफ्रायो जों दायो थांसै लोगोफोर मा प्रग्राम दं माने जोंहा पongबाini बिबाय दर्सन दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखायनो आङो न'आव फैदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय स' दायो नायलांबाय थादो आरोना सोर सोर फैयो नोंथांमोना लोगोसे नायलांबाय थादो थथे बिदिब्ला आंजों लोगोसे ओमफ्राय नै लोगोफोर आङो डाइरेक्ट कासकट्रानिफ्राय जोंहा बाजैमोन फैदों नालाय सालाकाथिनि ओमफ्राय बाजैमोन आंखौ कासकट्रायाव नेनानै लाफाखाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दायो न' मोनफैखाबाय लोगोफोर आं बारा भिडिअ लाबाय थायासै आरोना बिसोरो बाजैमोन जोंहा सालाकाथिनि आंखौ लाफाबाय कासकट्रायाव नेनानैथ' नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर जों मोनफैनि सिगां जोंहा आलासिफ्रा मोनफैखानानै दंखायोमोन आरोना ओमफ्राय सिनायथिखौ लाथ'वाखैमोन ओमफ्राय जों फैनाय लोगो लोगो सिनायथिखौ लाखाबाय आरोना लोगोफोर जोंहासो लेट जाबावबाय आलासिफ्रासो सिगां सौफैदों आरोना जोंहा लेट जादों आंनो लेट जाथारदों लोगोफोर नै दायो सिनायथि लाखांबाय आरोना जोंहा अमा बेदरा बोरो बिसिफोरा अमा बेदरालाय बोलाथारदोहाय बाजै वा खान्थासे नामा नांगौ खान्था नङा दोजों सोलायजोब्बाय नामा होनदों नोङो बेदर हायदों जोंहा बाजैया बाजैया जोंहा बाक्सानिसो दै बेयो लोगोफोर बाक्सानिसो बाजैया बे बाजैखौ मोनबोबाय जोंनि जायगायाव ओमफ्राय आंहा बाक्सायाव थांफिननांबाय माथो फारां खाथांखा अमा फिथैयालाय आयौ सिङाव दङ अमा फिथै बेयावलाय मा बोखालायाबो बेखौ अमा फिथै बेयो मा दाउ लकेल दे खोबदो गैला कफि लाब्रायालाय नैबेलाय मा बुस्थु नैबेयो जाहैबाय दालि नैबे जाबाय अमा बिथै दिबिया मेथाइ लाबोदों फिसौजोफोरा हनै सेलायलायबाय दे जाबाय दे जाबाय नायनो होनबावनोसै नै नायनो कफिजों आलुजों लाब्रा नै कफिजों आलुजों लाब्रा गोखा नामा हायग्रायाबो नै जाबाय गोलैसै बाजै नालाय दासो सफैदों आंना लोगोफोरा आंसो सफैग्रोदों बाक्सानियासो आयै नै मादैया मबाइलाव नुनाया नै दिनै मोगथां नुबाय बेंगालर थाबैनो दं नोंसोर गारि सालायग्रा गुमैया खेबना हो बेखौ आयौ बाजेट नाहरलाय आं नों दानो खिथाफिनगोन वा आं दानो खिथाफिनगोन नोंनो आब' नाहरलाय आं दा खिथाफिनगोन आब' नाहरलाय गोरोबथा जोंहा बुरा जोंहा मोनला जोंगोन जोंहा आदाया बाजै जादो बुरो दालियालाय ए लाब्राया बुरो
दे ओंखाम जादों बेदर जाला दे जानो हाया बारा नै नाखौसो सिफ्लेलाबायथारलायबाय बाथोन ना बाथोन नायथारसिनथारो आङो बोरै लाब्राया wah ini daso ayo garang mari jago आं साख्रि थांग्रोदोंमोन दानि साख्रि गरफामानि गान गायनायब्रा मेलायाव दंखल दै लोंनानै जाबाय खना मेथाइ खनबाय गाराङा खनबाय मेथाइ खनबाय नैबे जोंहा बाबानि फंबायमोन आरोना जानाय नैबे बाबामोन ओमफ्राय नैबे जोंहा बाबानि फंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनाव फैसा 50 थाखा हर होननानै बिबाय थाबायहाय ओमफ्राय 50 थाखा हरबाय आं लोगोफोर आजौ दा लोंखा आं उजानाव थांनो नागिरदों मा उजानाव बिलाय आरो साफा बिदिनो दुगैनानै थाबाय था लेथ्रा थानो नाङा बयबो सिबनो गिबाय आंखौ साफा बिदिनो जुथा गाननानै थानांगौ गस्ला गुदुं गाननानै था आरो खानाया मोजांसिन जाबाय था दुगैबाय था मिथिबाय होमबासो जों फैबाय थाबा जोंखौ नुगोन दे नोङो मोजाङै थाबासो नायनि र' गोहो थांगोन मालाबा आब' जोंथि ओरै न'आवथिंबो सारना होब्ला जोंनियावबो जाबाय दा दिनै सेखागामि गामिनिफ्राय सिगाङाव जोङो जेला खबरा खबरि खालामबायो बे समाव जोङो नैबे बर'नि गोनांथार जेला दर्शन जायो बे दर्शन जायोबा जा होनांगौ जोङो होनायखौ नुदोंमोन इन्दि जरा गय जरा फाथै जरा थाखा जरा बिबार जरा जोङो बे दा बेवहाय माबाफोर जोंनि होनायाबा जोंनि मावनाया गोरोन्थि थालांबाय जुदि थालांबायबा नोंसोरो जोंनि होनायनि गेजेराव जोङो बै जिनिसखौ जों लानाय नङा हो जरा थाखाखौ खिन्थु दस्राखौ जोङो इन्दिखौबो जोङो दोनलांगोन फैसा जराखौबो जों दोनलांगोन ओमफ्राय गय जरा फाथै जरा ओमफ्राय बे माबाखौ बिबारखौ जोंनो थोरफा खालामनानै हरनाय जायो बेखौ जोङो नंगौ बेखौल' नोंथांमोना जेनेबा इन्दि जराखौबो जोङो बोखारनो जोङो दा जोंबो रोङा बेफोरखौ फिननो नोंसोरबो रोङा सोंनो जों दा बेवहाय थबस्रा खालामनानै नैबे जिनिसावनो जोङो बे जिनिसखौ फोजोबनाय जाबाय नङा होमबा माखासे बुस्थुखौ जोंबो फिननो रोंला नोंसोरबो माबानो रोंला दा नैबावहाय जोङो बे माखासे बुस्थुखौनो जों बेखिनियावनो जोंनि बर' हारिनि जिहेतु जोंहा नेम दं हिसाबै जोङो नैबे जिनिसखौ मावनाय जाबाय आइमोन आफामोन दा बेवहाय माबा मोनसे भुल गोरोन्थि जाबायब्ला निस्सय जाबाय होननानै जाहाथे सानो आरो जुदि भुल होननानै जुदि भुल जाबाय जाहाथे बेफोरबायदिखौबो बुङा जाहाथे होना ओरैबायदिसो जानांगौ ओरैबायदिसो जानांगौ आं बेखौनो बुंनानै आं
बैबो खनदो बेबो खनदो जोंहा बिबारजों गय फाथैखौ खन ओमफ्राय बिबाय खादो ओइ आंना बुहुद जालायबायलै दै सान्थि सारगोन रोङिया दे जायो जायो औ नारथ्रोनांगौ दै सान्थि सारखांनानैसो नारथ्रोनांगौ ना औ जोंनासो नारथ्रोनांगौ नों दांथ'नाङा बिबथैना औ बा दाथ' बेथ' गाव जुनो नङा होमबा आंनो जुनोसै माइरं लांनाय नियम दं गोदोनि बेबायदि साइज बोदबलायनानै बै फालि गंसेखौ बख'दो सिंनिखौ सानिखौ खाबानो जाबाय ब्रा सिंना सिं थांफाबाय बख'लांदों ब्रा सानिखौ बख'बानो थांखायो बे गांसेखौल' बख'नानै हौरै लांनानैल' खायदो सिंजों लांनानैल' औलै जाबाय गारलांजोबबाबो नियम जोंहा गारजेन हिसाबै नैबे जोंहा फिसाया दैग्रोनांगौ बिनि उनावसो बै बारिसायाव थाहैगोन नोंहा बिदा फंबाय गोग्लैबायना जेनेबा नोंहाथ' फंबायसो जानोसै बिबाय खामानि जायो दे सिङाव रायलायना बायदा बिबाय खादो दे ना गोबानांगौ दाबो गोबालायदो दे Ai cũng ơi, bạn con làm giả khơi ai cũng ơi, vì chúng bạn con làm đâu? Ui, nó sẽ có phần nóng này. Hai này, hai hơn đi. Xả xe sẽ hai nữa. Ôi giả với thầy ơi. Ôi giả này lại. Ơi, dạ, anh nào pongbaini đuôi chốt à? Photograph phải đem muốn giả này, photograph phải đem. Deh. Deh. नांला ओइ सोना मा जाय होनदो दे जाबाय ओइ सोनाफोर मा जाबाय नांला थखा लालाय बुनायसु नांला मा जायो दे सोरफ्रा जोंहा देरसिन आङो दिना थांबा बेरायनो मोनगोन दे deh ikut nggak deh saya belum Này uống mình nè khép nắn lắm nè. Không khai được thôi. Này uống mình nè gạo bơ. Mama đừng có dễ đâu. Abai tha. Ang boss. Isni udah mau siang diwai, nani ni udah mau siang. मेरा भाभी मिल गया रे इधर में Coba deh kita lah ini anak. Sudah, orang insert. Insert ni.
बोरा बुरिना थाबलायबाय थांग्रोगोन ना माखो आबुरिया थांग्रोबाय हनै औ खोनायाखै सरासनस्रा गालाबाथ' बुङो फेसबुकआव माबानानै क्लिक खालामो आंनि फिसालासो फिसाला थांसिगोन दे जों नामा एसे बामनो नामा आदा जोंहा सालाखाथिनि आमाइनि फिसाला आइनि फंबाइनि फिसाला औ आइनि बिदानि फिसाला फंबाय जोंबा आइनि बिदानि फिसाला आदा भिडिअ होनदोलाय दे मामासो जायो मा नोङो मामा आदाया बाय बाय बाजै जोंना बाजैया थांसैनो ओइ दासो नुबायथ' मा हनै बायो दे आं खेबगोन दे बाजै दे बिबोनांफोरजों फट' लानोनो फैद' अ आय' सेन्देल गानाबाबो गोजौखा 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 आंना माबाल' पयस'ल्लिसल' जागोन ना जायाखै दै खारजोब्बायसो मालाय गुमैया बिबोनांफोरजों फटक लाग्राफ्रा केमेरामेनफ्रा नै दासो मोनानानै मोनागुलायबाय ओंखाम जानोसै इदल ओंखाम जानोसै माजुनि इदल माजुनि बा सोरबा सोरबा आन्दायो आरोना थारमाने जा आन्दैयाव होनोमोन नालाय इदल माजुनि ओंखायनो दा अयफास जाबाय आरोना इदल माजुनिल' होनफ्रांसै ना जानो ओइ मानि ना जाग्रा बेलाय नै आबौआव नै आबौखौ बुंनो बाबा गैया बुरजा अमा बेदर